खुलुमबाय गोदान बोसोरनि बयनिसिमबो बे समाव आंनिफ्राय बेखिनिखौनो मेसेज होनो सानो माने आङो दिनैहाय गोदान बोसोरनि थाखाय मोनसे बैसागु गान दिहुनदों आरो बेखौ आङो अलरेडि माखासे आर्टिस्टफोर माखासे डिरेक्टरफोर हांख्रायनानै लाबोनानै दिनैहाय मोनसे मिउजिक भिडिअ खालामनाय जाबाय आरो बे मिउजिक भिडिअ खालामनायाव आङो एक्ट्रेस महरै मोननो हादों मिस रिस्मा बसुमतारी बिनानाव आरो बे समाव आङो हांख्रायनानै लाबोनो हाबावदों श्री जयमा बसुमतारी बिथाङा एक्टर हिसाबै रल लादों। खुलुमबाय बिथांनिसिमबो आरो बे समाव आङो हांख्रायनानै लाबोनो हाबावदों बा जोंहा फंबाय बिथाङा आंखौ गोबां हेफाजाब होदों दानसोरां बसुमतारी नार्जारी जासिबाय दा बेखौनो मेसेज होनो सानो गोदान बोसोरजों लोगोसे आङो कुनुदिन बिदि गान दिरुनफेराखैमोन गानखौ खननो मोनब्लाबो गोसो सिङाव लानानै दङमोन दा बेखौ आङो मोगथां महर होनो हाबाय बिथांमोननि हेफाजाब आरो मदद मोननानै दा गाना जाहैबाय बैसागु जासि जासि दा बे बैसागु जासि जासि गानखौ आङो दिनै साफ्रोमनिबो हेफाजाब आरो मदद मोननानै मोनसे फिसा भिडिअ खालामनाय जाबाय आरो बे भिडिअखौ जाहाथे रायजो राजा बिदा फंबाय नोंथांमोना फेसबुक इउटुबाव ओंखारनाय लोगो लोगो साबस्क्राइब खालामो शेयार खालामो लाइक खालामो आरो बेखौ आङो जेबि कालेक्सन बिथांनि चेनेलाव होनाय जागोन जेबि कालेक्सनखौ नोंथांमोना सार्च खालामनानै नायबानो बैसागु जासि जासि गोदान भिडिअ गानखौ नुनो मोनगोन। दा आंनिफ्राय मेसेज होनाया बेनो जाहाथे बयबो मदद खालामो हेफाजाब खालामो बेखिनि गोजोन्थों।